जोंनि जेस फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि नांगौ जोंनि जेस फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि नांगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिआर गोरोबथानि बड' समिति बर' बिजोंनि जि समस्या बै समस्याफोरखौ लानानै आसाम सरकारनिसिम जि 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों दा बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो बर'नि जे माहारियारि आफादफोर जों जथायै दिनैनि बे 3 घन्टा जि खुद्रिसारनाय हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों दा बेवहाय गुबै थांखिया बेनो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जथायै आसाम सरकारजों जेरैबायदि जोङो बर' बिजोंनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ लानानै सावरायलायबाय थादों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनो आसाम सरकारा माखासे माइन'ट्स होदों दा बे माइन'ट्सखौ लानानै जोङो सावरायलायदों नाथाय बै सावरायलायनायैनो जोंना थांबाय थादों दा बै सावरायलायनायनि गेजेरजों जिफोर माने माइन'ट्सफोर ओंखारबाय बै माइन'ट्सखौ लानानैनो मावफुंजानांगौनि थाखाय थाबैनो मावफुंजानांगौनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बेवहाय गुबैयै जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ लानानै गोबांथार बिथांखिफोरखौ लानानै जोङो दिनै हाबाफारिखौ लानाय जादों थिग बेबायदिनो जुडिसियेल सार्भिस एग्जामिनेसनाव जोंहा बर' आयदा गैया दा बे बर' आयदाखौ जोङो जुडिसियेल माने जुडिसियेल सार्भिस एग्जामिनेसन जोङो बर' आयदाखौ थिसननांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों सिटेटआव जोंहा माने लेंगुवेज 1 महरै जोंनि बर' बिफानखौबो जोङो थिसननांगौ होननानै दाबि दैखांदों आरो जोंनि जि मडेल हाइ स्कुल बे मडेल हाइ स्कुलाव जोङो गोदानै माने बर' बिजों माने थिसननांगौ बेखौ जोङो दाबि दैखांदों थिग बेबायदिनो जोंना माने बर' बिजोंनि जे फरायसालिफोर बै फरायसालिफोरा जोंना बांसिनानो भेन्सार फरायसालि दा बेखायनो बिटिआर एकर्डनि माने 6.3 दफा बायदियै जोंहा बर' बिजोंनि जे भेन्सार फरायसालिफोर दङ दा बै भेन्सार फरायसालिफोरखौ जोङो माने सरकारि खालामनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय दा बै दाबिखौ आसाम सरकारा जोंनो खोथा होनानै दिनैसिम मावफुंनानै होआखै दा बेफोर गासै बाथ्राखौनो लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरा जथायै जोङो बेखौ जोङो दाबि दैखांदों आरो एससिआरटिआव जोंहा बर' बिफाननि जि फोरोंगिरि जोंनो नांगौ दा बेबायदियैनो जोंनाव बर' बिजोंनि जे फरायसालिफोर बे फरायसालिफोराव जोंना दिनैसिमबो माने फोरोंगिरिनि जि लांदां मासि जानानै दङ दा बै फोरोंगिरिनि जि खालि जानानै थानाय जि मासि जि पस्ट बेखौ आसाम सरकारा थाबैनो जोंनो सोसननानै होनांगौ नाथाय खोथा होदों आसाम सरकारा जोंनो थाबैनो खालि लांदां जानानै थानाय जे बर' बिजोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोर दा बेखौ सुस्रांनानै होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय बिथांमोना बाथ्रा बुंनानैनो जोंखौ माने दाय एरायनानै थाबाय थानाय जोङो बेखौ नुदों दा बेखायनो दिनै बे गासै बिथिंखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव माने आसामनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बे 3 घन्टा आसाम सरकारनि एगेन्स्टै जि खुद्रिसारनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों We want 6.3 clause solution. We want 6.3 clause solution. We want 6.3 clause solution. गासैनिसिमबो इंराजि गोदान बोसोर 2025नि आरो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नैबे दिनै बिश्वनाथ जिल्ला बेंगिरिनि मावखुलि सेराव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंबो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैदों बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि थांखिया जानांगौ नोंथांमोना मिथिखाबाय अब्लाबो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव आसाम सरकारनि बाजेट सेसन जानो थांगासिनो दङ दा बे बाजेट सेसनाव जाहाथे बर'नि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजायो बा बाजेटआव फैफायो दा बेनि थाखाय आसाम सरकारखौ नोजोर बोहोनो थाखाय दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय जादों दा बे जाहैबाय जोंहा बर' बिजोंनि जेंनाया दासिमबो सुफुंजायाखै जेरैबायदि
जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गोबां भेन्सार फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि आरो फोरोंगिरि गैयाबासिनो सोलिनो गोनां जादों। दा बेबायदिनो आसामाव थानाय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गुदि गेजेर गोजौ फरायसालिफ्राव लांदां फोरोंगिरिनि लांदां मासिफ्रा सुसनजायाखै। दा बेखायनो बेखौ थाबैनो सुस्रांनायनि राहा लानांगौ होननानै जों आसाम सरकारखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों। दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव आसामाव आसाम स्टेट टेट एग्जाम जायोमोन। दा बे टेट आनजादखौ बोखारनानै सिटेट आनजादखौल' खुंफुंनाय जासिगोन होननानै जों खोनानो मोन्दों। दा नाथाय सिटेट आनजादाव दिनैसिमबो बर' आयदाखौ सोसनफानाय गैया। दा बेखायनो बे सिटेट आनजादाव बर' आयदाखौबो मोनसे गिबि लेंगुवेज हिसाबै लेंगुवेज वानआव बर' रावखौबो एसामिस लेंगुवेज बायदि सोसनफानांगौ होननानै जों दाबि खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। आरो बेबायदिनो SCRT-आव बर' लेक्सारार एबा बिबुंगोरा सोसननांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो बेबायदिनो गासै गं 35 मडेल बर' गोजौ फरायसालिखौ थाबैनो गायसननानै होनांगौ होननानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसाम सरकारखौ खावलायदों। आरो बेबायदिनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोर दङ बे भेन्सार फरायसालिफोरखौ दफा बायदियै थाबैनो सरकारि खालामनांगौ होननानै जोङो दिनैनि हाबाफारिजों आसाम सरकारखौ दाबि दैखांदों। आरो बेबायदिनो मडेल डिग्रि कलेजफ्राव बर' बिफान गायसननांगौ होननानै जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायदों। आरो बेबायदिनो बर' बिजोंनि गुबुन गुबुन फरायसालिफोर जाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया बैफोर फरायसालिफ्राव थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो आसाम टेक्सटबुक प्रडाक्सन एन्ड पाब्लिकेसन लिमिटेड बेयाव लांदां जानानै थानाय एकाडेमिक अफिसारखौ थिसननांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो सेबानि एबा दा गोदानै दाजानाय एसएफ बे एसएफआव माने गोदानै जिथु लांदां जानानै थानाय बर' बिफाननि एकाडेमिक अफिसार बे अफिसारखौ थाबैनो सोसननांगौ होननानै जोङो दिनैनि बे खुदिस साननाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायहरो।